बयबो हेल' सनाफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनाय जासिहरबाय दे सनाफोर ओखिफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सनाफोर ओखिफोर दे आं बे फुजाखौ हैनो होननानै आं न'निफ्राय ओंखारलाङाखैमोन दे सनाफोर ओखिफोर आंनि फिसाजोखौ लोमजानायखाय आं डक्टराव लांनो होननानैसो थांदोंमोन बेहाय मा फुजा जादों होननानै आं मोनथिनो मोना उनाव बयनावबो सोंनानै मोनबाय बेहाय सनि राजानि फुजा होदों गावनि बुब्लि बोथोर गायसननायनि दिन जाहैदों रायजोफोर बे आरएनबि क'क्राझार सिभिल हस्पिटाल रडनि सनि राजानि मन्दिराव दे रायजोफोर सनाफोर ओखिफोर बयखौबो होनाय नुबाय नालाय आंबो बेहाय होनो होननानै आं गोसो जानानै मन्दिराव हाबबोबाय सनाफोर ओखिफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ अननानै এটা কি বস্তু দাদা এইটো চিন্নি হয় কলা কলা আলু কলা গাখীৰ কিচমিচ কাজু পূজাৰ এনেকুৱা এই মেইন এইটো বাৰ পূজাৰ শনি বাবাৰ পূজাৰ শনি বাবাৰ পূজাটো এইটো কি কয় নামটো চিন্নি চিন্নি দে কৈ দিয়া অলপ आं इसोरनि नामाव ओरैनो प्रसाद मुथा गैयाबाबो केन्डेल जरा सावनानै फैबाय आगरबाथि जरा सावनानै फैबाय आफानि नामाव गगा मोन्दों दे मादैयाबो सनाफोर ओखिफोर आवासा बेद्रायलायदों आंनि फिसा हिन्जावाबो गगा मोन्दों मोदोम दुंदों बेखौनो आं डक्टरनाव मेगन ख्राब ख्राब मोन्दोंनो बेखौनो लानानै थांदों मोजां जा देखायद' बाबानि सनि बाबानि बयबो बोर मोनथोंसै बाबानाव ना आंबो फुंनिफ्रायनो ओंखामखौनो जाखायाखैमोन रायजोफोर गगा मोननायजों जाबदों सुखुवा मोननायजों ओंखायनो आङो ओंखामबो जायैखाय एसेबाबो खुलुमबोनोसै होननानै आङो हाबबोबाय थांलाय फैलाय हस्पिटाल र'डाव नुबाय थानायखाय डक्टर ओरै नायलाय लोगो मोनाखै नालाय फुजाखौ होखांनानै एसे आफानि नामाव प्रसाद जाबाय आङो राजा पन में रंग बनाते जब करते हो प्रभु इशारा क्षण में कट जाता दुख सारा आंनि फिसाजोजों हासबेन्डजोंखौ गारियावनो दोननानै फैबाय आं गथ'खौ लाबोआसै आं हारसिंल' लुबैनानै एखे हाबनानै फैथारबाय नै प्रसाद जानाय मा सिनि प्रसाद ना मा बेखौ जानायनि होंगो दोंगो जाथारबाय बयबो फुजा सेनि प्रसाद ना समय पे तुमके बट बन जाते मैदा आथा ओमफ्राय माइरं बे माबाया सनि बाबानि सिनि प्रसादनो नै लोंबाय आङो थालिर लागायनाय मैदा आथा घि बायदिसिना मिक्सार खालामजोबनाय दे सनाफोर आं दिनैसो लोंजेनदों बेखौ लोंफेराखै लोंबायानो मादैया नै लोंखांबाय गोथावथार मोदोमलायो खेस्रि जानायनि होंगो दोंगो जालायबाय रायजोफोर आंहाबो फुङावनो ओंखाम जायैजों ओंखामखौ एसे उखैनाय मोनबाय मोनालायबायबो नालाय एसे आंबो जि जानो लुबैदोंमोन नाथाय आं बहाय मोनजाबावनो फिसाजोआबो गारियावनो गोलावै उन्दुबाय हासबेन्डआबो नेबाय थानो बाबाय सानसे थाला बिजायंखौ हस्पिटालाव दोनहैनायनि मेंनायजों जाबजों
आंहाबो जानो लुबैबाबो मोनजाबोआसै सनाफोर ओंख्रिफोर हाखु दाखुजों जाबदों आंबो जायासै दे सनाफोर न'आव फैबाय जोङो न'आव सफैबाय रायजोफोर जोङो नै मुलिया बेफोरनो जाबाय आंनि फिसाजोनि मुलिया एस बर' सारजोंसो देखायनो नागिरदोंमोन एस बर' सारनाव सिरियाल नाम्बारानो 73 ओंखायनो उनाव शर्मा सारनाव देखायनानै लाबोबाय रायजोफोर आंनि फिसाया मेगनबो मोख्रेब मोख्रेब सानाय मोन्दोंनो मेगनबो आलौनाय मोन्दों मेगन डक्टरखौबो कलिता सारखौबो नागिरदोंमोन आर कुमार सारखौबो नागिरदोंमोन बिसोर गैया बायह्रायावसो थांदोंनो सनाफोर ओखिफोर उनाव शर्मा सारानो मेगननि मुलिखौबो लिरनानै हरबाय सनाफोर ओखिफोर आंनि फिसाया बेजोंनो मोजां जाथोंसै रायजोफोर बयबो आशीर्बाद हरदो लोमजानाय जानो नै दाउ रुबाय उसुमैजों सखानि मुलि होनसै दा रुबायानो नोरै बिखा आमाय थुखल एवबाय बेखौ रायजोफ्रा जासिगोन आरो नैबे लोमजानायनि बिमादैनि फौजियाबो जोंहा गुजुदों गगा मोनदों बेखौ जासिगोन बिसोरो मैद्रु सायदोंमोन नै मादैया माने नस्थ' जाजोब्बाय रायजोफोर नै मैद्रुआनो दाखालिनो लाबोनाय दा गगा मोननानैनो रावबो जालायाखै मैद्रुखौनो दाखालि जाबाय आंल' नै आं जानो होननानै नैबे दाङाखौ एसे बासिबाय खुदुना ना मा बेखौ माबाबाय आं खुदुना होनोदां बेखौ बुथुवा नङा बेजों एसे एवजानोसै आङो रावबो जानाय नङा बिबोनां गेजेरजों आंजोंल' जागोनदां गासिबो गगा मोनजोबनाय नालाय आंहा गोथाव मोनो गुजुबाबो जानोसै एसे दानिया जानोसै नै मादैया दहायथ' खोन्थाखाबाय मा मा ओंख्रिमोन ओंखामखौ नांगौबा लादो नै एसे बांद्रायहाय बांद्राय मोनदों रायजोफोर ओंखामखौ दामानि एसे खहाबा मोनदों मादैया लोमजासावजोबनायखाय ओंखामखौनो खहाबा जमा जमि मोनजाया नालाय दासान्दि मैद्रु जानोसै नै मादैया मैद्रु आलु भाजा लानोसै मादैया नै गोखाखौबो लाबाय जाखावनोसै मादैया मिरामिसजोंनो आङो दाखालि बे आंनि बाजै असे नङाबाबो आयंनि बिहामजोबाबो जेनेबा आंनिनो बाजै जाहैयो नालाय आङो 10 दिनखौ थायाबाबो रायजोफोर ओरैनो 6 दिनसोखौ मिरामिस जाथ'नोसै होननानै जादों आं एसे उसुबिदा मोनदों आं जानो बेबो आंनिनो बाजै बादि जाबाय नालाय ओंखायनो आं मिरामिसखौनो जाथ'गासिनो दङ गोथावबावना मैद्रुआ सेवनानैसो गारजोब्बाय रायजोफोर मैद्रुआ दोननो जायगा गैयैखाय गिलासावनो दोनबाय रायजोफोर होंगो दोंगो प्लेट लाबाबो होंगो दोंगो जाबाय थायो आंनि बिबोनां फौजिनि फिसाजोखौबो दाखालि ओरैनो इमारजेन्सियाव सेलेन्स होनानै लाबोफिनदोंमोन सनाफोर उनाव मोदोम दुंनानै लोमजानाय खमायैखाय आइ आफा हस्पिटालाव एडमिट खालामहैफिनबाय सनाफोर दा हरनै दोननांगौ जासिगोन दा मोजाङानो जाबाय लाबोसिगोनानो गाबोन बिफायाबो थांनांगौनि सम फैबायमोन सुटिया जोब्बायमोन होमबाबो बिफाया रायलायहरनानै थाफिनबाय थांनांसिगोन बेबो उफाय गैला माथो खालामनो फौजि मानसिया बिदिनोसै फिसा फिसौ लोमजाबाबो गारनानै थांनांगौ जाहैयो सनाफोर ओखिफोर गोसाथार
दैयानो गांलागासिनोसै मादैया आंनि फिसाजोआ मुलिखौनो जानो नागिरा सनाफोर ओखिफोर एल'पेथिकबाथाय बे जानो नागिरा गाबो 11-12 बोसोर जालायलायबाबो मुलिखौनो जानो नागिरा बियो ओंखायनो आं हमिय'खौसो बांसिन दौवो मोदोम दुंनाया बारा जानायखाय आं दा एल'पेथिकआव लांदों सनाफोर ओखिफोर आं भिडिअ'खौबो बारा गोबाव खालामला सनाफोर आंनि जानायखौबो आङो एसेयावनो फोजोबनो नागिरबाय सनाफोर ओखिफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन मादैनि भिडिअ'खौल' जोबजासिम नायदो आं भिडिअ'खौ न'खराव लोमजानाय जाबाय थानायखाय गेजेराव साननै गेप दोन्दोंमोन दे सनाफोर ओखिफोर बाय बाय